गिबियावनो खुलुमबाय नैबे आंनि बसुमतारी ब्लगाव नोंथांमोनखौ बरायबाय आं दायो नोंसिनो नैबे माखासे सिनारिखौ देखायनो नागिरदों गगामुग NHPC नि नै लोगोफोरजों दा गगामुगनि NHPC आव जों थांगासिनो दायो नोंथांमोननो मोननैसो ओरैनो सिनारि देखायनो नागिरदों नोंथांमोना नायलांबानो जाबाय दैया बिराद देरदोंमोन बे खालि ओमफ्राय गोबां अखा हानायनि जाहोनाव नै बेबायदि दैखौ माने हाजो सिंनिफ्राय गबोदों आरो जेनेबा साइडनिफ्राय गोजौथारनिफ्राय भिउआ नायोबा नैफोरबायदि समायना नुयो आरोना जेनेबा इयाव डेमसो बानायदों डेम बेनिफ्राय नै खामानि मावग्राफ्रा नैजों ओंखारलांनांगौ बिराद गोजौ गाखोनांगौ आरो खामानि मावनो थाखाय ओमफ्राय नैयो बेफोरो नैयो जाहैबाय गाहायजों थाबायग्रा जेनेबा 1 नाम्बार 2 नाम्बार 3 नाम्बार दं बेयाव खामानि मावनायाबो नै बेफोरबायदिनो खामानिखौ मावनांगौ आरोना बेफोरबायदियाव थानानै रड खानांगौ मानांगौ ओमफ्राय नैयो हाजो सिंनिफ्राय बोहैबोनाय दै आरो नैफोर क्रेनजोंनो जेनेबा खामानिखौ मावो आरो जेनेबा बायदिसिना रड हरनाय बायदिसिना हरनाया नैबे क्रेनजोंनो मावो बेजोंनो हरो ओमफ्राय मानसिया थांनांगौ गैया आरो बेजोंनो गासैखौबो माने गोजौआव मा नांगौ बेजोंनो हरो आरोना जेसेबां गिलिरानो जायाथों मानो बेनिफ्राय बेफोरबायदिनो खामानिखौ मावनांगौ जायो गोजौआव थानानै नै जों दायो न'सिमाव फैफिनबाय जेनेबा नायनानै फैफिनबाय आरो नायनानै फैबा लामायाव नैबेखौ मोनबोयो दन्दर सिंजोंबो फैनांगौ ओमफ्राय बेलेग साइडजों फैनो हायो बेयाव माने हाजोआ माने गिसिखानायखाय नै बेजों फैनांगौ जायो आरोना गावबा गाव सेफटिनि थाखाय दा जों फैफिनबाय नै दा मोनाबोबाय आरो दिनैनि भिडिअ'आ एसेबांसो नोंथांमोननिसिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय बाय